हेलो एभ्रिवान वेलकाम बैक टू सेस बर' इउटुब चेनेल एक्चुअली दिनै नोंथां मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर दिनै भिडिअ जागोन एक्चुअली फोथाराव थांदों आरोना जोङो खुसिया सुनो थाखाय थांदों आरोना जोङो खुसिया लायनो थाखाय नै बिथिंजाय दङ मना लाबाय आङो ओमफ्राय नैबे लबारबो लादों आरोना ओमफ्राय नैथिंजाय खुसिया लाग्रा दं सिखा लाग्रा दं ओमफ्राय ओरैजाय खदालबो लादों आरोना एन्जरबो मोनोबा जों एन्जरखौबो होगोन आरो खुसिया मोनोबा खुसियाखौबो आरोना नै बिथिंजाय ओमफ्राय सैमा मासे दङ नै मोदोमदो खोमा एन्जर नागिरदो दर दायो जोङो जि मोनो बेखौ नागिरनो थांदों आरोना हाग्राबारियाव नै दायो जों थांगासिनो दं नै बिथिंजाय गामिया थाबाय ओमफ्राय ओरैजाय फोथारजों जोङो दायो थांगासिनो दं आरोना नै बेनो आरोना फोथारा ओरैबायदि गुवार गिदिर आरोना बे फोथारा बेखायनो जोङो ओरैहाय थांगोन आरोना बैथिंजाय जिथुनाखि दै थायो बिथिंजाय दायो मुरायाव नागिरहैहांदों आरोना जोङो खुसियाखौ दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला गाइस लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट बानायदोनि आरसिबायदि एन्जर आरो नै एन्जर र' हाबबाय खोमालै नै गेला बे बायस नै दंमोन बुवासैना आं एन्जरसो नंदोंमोन मासे बिरबाय दुलाबाथा खुरजोबनाय गोजा नै एन्जराबो नै बुरबाथाय जावनांगौलै नै एन्जर गोदानथार दं थै दुलाबाथा दंमोन बिरबाय नै माथो नै आय' गेला इयानो दंमोन नै मोनगोन बेखौ होसो नामा आइ थांनो हैगोन ना मागोन थ' एन्जर एक्सुवेलि दुलाबाथामोन आरोना बिरबाय दुलाबाथा हैनो थ' एक्सुवेलि नै दायो दुलाबाथा बिरजेनबायानो आरोना मानो बिरबाय एन्जर होनानै बुवासैना आङो गाथारनोसो नागिरदोंमोन मोनासै बेखायनो दायो नै सैमाया नागिरगासिनो आरोना दुलाबाथा होना लागोन जोङो मा मोनलाङो बेखौ होलांबाय थागोन आरोना एन्जर मोनोबाबो एन्जर होगोन ओमफ्राय आरो दुलाबाथा मोनोबाबो दुलाबाथा होगोन आरोना एक्सुवेलि दिनैहाय खुसिया सुनाया आंना फार्स्ट टाइम आरोना बेखायनो दिनै फार्स्ट टाइम थांनो नागिरदों लोगोफोरजों नै दायो मासे मोनबाय आरोना दुलाबाथा नै गाइस लाखि नै मासे मोनबाय नै मासे मोनबाय आरोना मनायाव सोनो नै गाइस मासे दुलाबाथा मोनजेनबाय आरोना जोंना खुसिया सुग्रायाबो अरिजिनेलसो गैयाथ' नायदोंमोन आरोना सुनानै गैया गुदुङानो गैया आरोना बावहाय गुदुं गैयाबाबो माने ट्राय नायदों ओरैनो ओइ थिंजाय थांनि र' नै दायो जोङो बिराद गोजानाव मोनफैयो आरोना गाइस ओइ नै रोमै साबबाय गामिया बेफोर बेलेग गामि आरोना जोङो ओरैजाय सिदा फैदों नै दायो ओरै सिदा थांगासिनो दं ओइथिंजाय ओरैजाय नागिरलांनि आरोना गाइस नै दायो जोङो जिथुनाखि एलएनटि गोदोनाय बे जायगायाव मोनफैयो आरोना नै बावैनो गोदोदोंमोन एलएनटिया नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायाबा गाहायाव थांनानै जुदि नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायाखैबा गाहायाव थांनानै नायबानो जाबाय गाहायाव दं आरोना बेनि भिडिअआ एलएनटि गोदोनाया नोंथांमोना नायबानो जाबाय बावैनो गोदोदोंमोन आरोना एलएनटिया नै बावहाय फुख्रि जावदोंमोन आरोना बे फुख्रि जावनायावनो ओमफ्राय गोदोदों आरोना ओमफ्राय बोखांनो हायाखै बेखायनो बेलेग एलएनटिखौ लिंहरनानै बोखांदो आरोना गंनै लिंहरदेरदो बेलेग एलएनटि बेखौ लिंहरनासो हादों आरोना एक्सुवेलि लोगोफोर खुसिया नै बेफोरबायदियावनो थायो आरोना नैबे माथावरि जिङावहाय गोदान खुरो आरोना बेखायनो जों नागिरनो फैदोंमोन हाग्राया बांद्राय लोगोफोर ओमफ्राय ना बिदि मुरा थानायाव ओंखारोमोन आरोना मुराखौ नुहुरला गोजाननिफ्राय एक्सुवेलि हाग्रा जाजोब्बाय नै बेफोरबायदि सब बिसंगालि हाग्रा जाजोब्बाय आरोना नै दायो नुला मुराखौनो नै सेनबो दङ सोरबा सेन सानाय गारना गालांदो अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए।